नोंसोरथ' मिथिखागौ बोसोरसेयाव साबा साबा बिहामजो लाबोनाय न'खरा माबायदि जालांगोन बेनिखायनो आं सानदों गाबोननिफ्राय रायजोफ्रा हादान सिफायनो थांगोन ओंखायनो आं सानदों बे हादानाव जोंहानि न'खरनिफ्राय थाङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो रंजाथाव खौरां भारतनि हादरारि हारिमु दिन्थिफुंनाय जयपुर थियेटार फेस्टिभेल जयरांगामाव बर'नि खेराइजों लोब्बा गोनां मंगली फावथिनाखौ दिन्थिफुंनो हादों स्नि साननि हाबाफारिजों अदालगुरि जिल्लानि टंलायाव जानाय सेथि साननि गिबि हाबाफारियाव मंगलीखौ दिन्थिफुंनाय जायो बे मंगली फावथिनाखौ आसामनि दाब दाब जायगायाव दिन्थिफुंनायनि उनाव भारतनि हादरारि आरो मुलुगनां जौसाङावबो जायगा आवग्रिनो हादों मंगली फावथिनाया नायग्राफोरनि गोसो बोनो हादों मुहिहोनो हादों आरो नायग्राफोरनि अनसायनाय मोननो हादों गोलाव 15 बोसोर गोग्लैसोनायनि उनाव फिन गोदानै मंगलीखौ माहारियारि जौसाङाव जायगा होफिननो हाबाय होननानै नरजित नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों बे हारिमु दिन्थिफुंनाय जयपुर थियेटार फेस्टिभेल जयरांगामा को-पार्टनार मिनिस्ट्री अफ कालचार गभ अफ इन्डियाजों खुंजानाय दापुन दा मिरर आसामनि दैदेननायाव अदालगुरि जिल्लानि टंलायाव खुंनाय जादों मंगली फावथिनाखौ बिथोनगिरि महरै बिथोन होदों पबित्र राभा बिथाङा बे फावथिनाखौ दैदेनदों बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां नरजित नार्जारीया बे मंगली फावथिनायाव बिहामजो मंगली एबा गुबै आखुखौ लादों सानस्रि बर'आ आरो नैथि गुबै आखु जारा फाग्ला आरो अजानि आखुखौ लादों बिथां नरजित नार्जारीया थांनाय 24 सेप्तेम्बर खालि बेखेवजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया बे जयपुर थियेटार फेस्टिभेल जयरांगामा 24 सेप्तेम्बरनिफ्राय 30 सेप्तेम्बर 2023 अक्ट'सिम 7 सानसिम जागोन JAIRANGAM festival itu adalah yang industri itu kajian kursi উপস্থিত আমার রাজস্থান মেঘালয় আর অন্যান্য রাজ্যের পৰা অহা আমার অতিথিসকল বা পাৰ্টিচিপেণ্টছ আৰু অঞ্চলৰ বিশিষ্ট ব্যক্তিসকল আৰু আজি এইটো অনুষ্ঠান উপভোগ কৰিবলৈ অহা মোৰ শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ মই প্ৰথমতে ধন্যবাদ জনাইছোঁ বহুতে মোক বাৰে বাৰে মাতিলে আৰু মাতিম হৈ আহি পালোঁ ইয়ালৈকে গতিকে সদায় তেনেকুৱা ধৰণৰ প্ৰগ্ৰামবোৰ মোৰ অলপ মিছ হৈ থাকে ক্লেছ হয় ইয়াতে ধুনীয়া ধুনীয়া প্ৰগ্ৰাম সদায় হৈ আহি আছে আৰু এইবাৰো হৈ আহিছে গতিকে এইবাৰৰ উদ্যোগটাটো আমাৰ সদায় এটা হয় জয়পুৰৰ পৰা সেইটো ইয়াত কৰিছে আমাৰ মিনিষ্ট্ৰী অফ কালচাৰৰ সহযোগত গতিকে সেয়া আমাৰ বাবে সৌভাগ্যৰ কথা যে আজি ৰাজস্থানৰ পৰা আমাৰ এই দাপোনৰ এই স্থানটো বাছনি কৰিছে আৰু এইটো পবিত্ৰৰ কাৰণে সম্ভৱ হৈছে তাৰ কাৰণে আমি ইয়াত আজি একগোট হৈ থিয়েটাৰ আৰু যিটো থিয়েটাৰত এটা এটা ৰাজ্য আৰু সেই ৰাজ্যত বিশেষ বিশেষ জনগোষ্ঠীৰ যিটো আমাৰ সংস্কৃতি এই সংস্কৃতিৰ দ্বাৰা মানে যিটো প্ৰযোজনা কৰা নাটক ড্ৰামা তো আমাৰ ইয়াত বিহামজু মংগলীটো আজি চাবই বুলি কৈছে এতিয়া বিহামজু মংগলী ৰাজস্থানৰ পৰাও আহিছে কিন্তু এইটো আমি ইয়াত দেখিবলৈ পাওঁ खुलुमबाय जों दा बेयाव टंला दापुन दा मिरराव दंफैयो जोंहा मोनसे प्रग्राम जोबनानै थांबाय बे जाबाय मंगली बे 2008आवनो स्टार्ट जादोंमोन ओमफ्राय गेजेराव लकडाउननि थाखाय
बन्द जानानै नै दिनै बेसेबांबा बोसोर 13 बोसोरनि गेजेराव 13 बोसोर गेप जानानै नै दिनै जोङो बे मंगली नाटकखौ जुरिफिनबाय आरो बे नेसनेल जायरांगाम बे नेसनेल ड्रामा फेस्टिभेलाव जों बेवहाय दंफैयो आरो जों खालामखांबायबो आरो बेखौ जोंहा पबित्र सार बिथांनि माबानायाव सुजुनायाव जादोंमोन आरो जों बे मंगली नाटकजोंनो नेसनेल एरियायाव गोबां जायगायाव जों बेरायनो मोनबाय आरो प्रग्रामबो खालामबोनो मोनबाय जेरावबो जोङो रेसपन्सखौ मोनबोदों मोजां मोनजाबोदों बयजोंबो आरो जों बे मंगली नाटकआ बियो इन्टारनेसनेल स्टेजबो गानो मोनबाय ओंखायनो जों खोब गोजोननाय मोनदों दिनै बे मंगलीया गोबां जायगायाव गिदिंनानै दिनै लास्ट आरो नैबेवहाय बेसेबांबा बोसोरनि उनावहाय बेवहाय जायगा मोननायखौ जों खोब गोजोननाय मोनदों जायगाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो टंला बे दापुन मिररनि सिङाव मा होनो जाला जलायावहाय जादों बिनि राइटाराथ' जोंहा भुपेन नार्जी आरो सोरबा जोंनि बिथांमोननिफ्राय जोङो माखासे सारा कालेक्सन खालामनाय बेखौ लानाय जादों आरो डाइरेक्सन जा पबित्र सार आफाया बिथाङानो सुजुदों डाइरेक्सन होदों बिनि आन्दारावनो जों गोबां जायगायाव बेफोरनि खालामनो हादों बे जायरांगामा दिनैहाय 24 बे 24निफ्राय जाजेननानै फैगौ 30 तारिखसिम जागोन 6 दिन जागोन 6 दिनाव 6टा नाटक जागोन दिनै फार्स्ट जाबाय मंगली नाटकआ बेयो जाबाय जोंनि बे उदालगुरि जिल्लानिनो आरो गाबोन राजस्थाननि बिदिनो 7टा रायजोनिफ्राय नोंसोरथ' मिथिखागौ बोसोरसेयाव साफा बिहामजो लाबोनाय न'खरा माबायदि जालांगोन बेनिखायनो आं सानदों गाबोननिफ्राय रायजोफ्रा हादान सिफायनो थांगोन ओंखायनो आं सानदों बे हादानाव जोंहानि न'खरनिफ्राय थाङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों आं थाङाबाबो जागोन नामा नै फिसा बे हादानाव सासे थांबा सासेनि बाहागो सानै थांबा सानै बाहागो बेनिखायनो जोंहा साबा दं नालाय साबाया थाङोब्ला साबानि बाहागो मोनगोन नंगौ नङा आफा दा आफायासो मा बुङो दे आफाया जों गासैखौबो थांजानायखौ लुबैबालाय जों बयबो ओंखारलायदो